आंगा रायलायो फनाव ओरैनो रायजो राजाफोरनिसिम जोंनि बर' खौरांनि गेजेरजों सोरबाफोर नुसनबायोबा मा खावलायनो सानो सोरबाफोर नुसनबायबा अननानै ओइ नाम्बाराव कन्टेक्ट खालाम जिहेतु नोंथांनि गामिया मा गामि होनना फोरमायगोन आंनि गामिया बारांगाबारि केरेलायाव मानि थाखाय थांदोंमोन होनना फोरमायगोन खामानि मावनो जिहेतु नोंथांनि न'खरा एसे हालोदा जोबोद गाज्रि नामा ओं गाज्रिखायनोथ' थांदोंमोन केरेलायाव थांदोंमोन 9 थारिखआव ओमफ्राय रायजोफोरा अननानै मानसिखौ मोनोबाथाय कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय बहा थांदोंमोन नोंथांनि फिसाया आंनि फिसाया केरेलायाव खामानि मावनो होनना थांदोंमोन बेनिफ्राय बिदि केरेलायाव थांखाबाय थायोमोन नामा नोंथां केरेलायाव थांखाबाय थायोमोन ओं मानसिया खामानि मावनो बोरै बोरै जादों ना घटनाखौ फोरमायगोन लोगोफोरा आरो माबा ट्रेनाव हमथाबाबो हमथानो हायाखै जाहैबाय ओमफ्राय बारज्रुमना खारदो जाहैबाय ट्रेननिफ्राय माबा मोनसे निसाफोर सोरबाफोर दौदोंमोन नामा निसाखौथ' दौदोयो होननाय खोनादो दिनैसिम फन हरगोन ना हराखै नोंथांनि फिसाया मानसिया हुस फैबाथाय बेलेगनि माबाजों फन हरो आरोना खेबनै जादों आरो हरनाया बेलेगनिजों ओमफ्राय आं उमुगाव दङ इदि होननानै खिथाहरो ओमफ्राय लायनो थांबाथाय मानसिखौनो मोना आंगा रायलायो फनाव ओरैनो रायजो राजाफोरनिसिम जोंनि बर' खौरांनि गेजेरजों सोरबाफोर नुसनबायोबा मा खावलायनो सानो सोरबाफोर नुसनबायबा अननानै ओइ नाम्बाराव कन्टेक्ट खालाम जिहेतु नोंथांनि गामिया मा गामि होनना फोरमायगोन आंनि गामिया बारांगाबारि केरेलायाव मानि थाखाय थांदोंमोन होनना फोरमायगोन खामानि मावनो जिहेतु नोंथांनि न'खरा एसे हालोदा जोबोद गाज्रि नामा ओं गाज्रिखायनोथ' थांदोंमोन केरेलायाव हालोदा बारा मोजां नङा ओरैनो फिसा सानै दङ ओमफ्राय बाजै आदा इसोर साब्रैल' जायो आरो ओमफ्राय रायजो राजाफोरा नुसनबायोबाथाय आंनि आदाखौ हमनानै माबाना दोननानै कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामना खोन्थाहर रायजो राजानिसिम खावलायहरनाय थाबाय नामा जाहैबाय राजिब बसुमतारी सालबारि महकुमा सिङाव मोसौआव थानाय बारांगाबारि गामिनि नोंथाङा रायजो राजाफोरखौ मा खावलायहरगोन आङो खावलायनो सानदोंदि रायजो राजाखौ सोरबाफोर नुबाय बायोबा आंनि फंबायखौ कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आथिखालाव नोंथांनि न'खरा माबायदि हालोदाव दं होनना फोरमायगोन जोंहानि न'खरा दिनै दाख्लैनिफ्रायनो जोबोद गाज्रि हालोदाव दङ फंबायनि थाखायनो जानो लोंनो हान्थि गैया जोङो दा न'खराव थानानै फैसा नोंथांनि फंबाय आरो ना आंनि फंबाय जिहेतु माबोरै जादों ना घटनाखौ फोरमायगोन घटनाया जादों मा बिसोरो साब्रैमोन आरो लोगोफ्रा बेनिफ्राय थांनानै मोनहैबायबो केरेला मोनहैबायबो आरो ओमफ्राय केरेला मोननानैसो जाहैदों बे जाथाया लामायावनो जालांखादों नै एसे फनाव फोरमायहरनायाथ' लोगोफोरा बिदि फोरमायहरदो आरो माबा मोनसे सोरबाफोर निसाफोर दौदोंमोन नामा होनना फोरमायगोन नामा निसाखौथ' बिदि सन्देह आरो जोङो दौदो होननानै रायजो राजाफोरनिसिम मा खावलायहरनो सानो जोंनि रायजो राजासिम खावलायहरनो सानदों आङो मा आंनि फंबायखौ सोरबाफोर नुबाय बायोबा कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय